खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो मोनसे नखराव गोजोन होनो थाखाय गुबुन मोनसे नखरनिखौ बुथारनाय जाथाय शिबसागरनि मोनसे जाथाया सोराङाव फैदों शिबसागरनि सिमलगुरिनि थागिबि नितुमनि लुखुराखनखौ बुथारनानै बिथांनि 10 दाननि फिसाखौ किडनेप खालामनानै गुबुननो हैनो नाजानायनि दायाव हमजादों साथाम सुबुङा मुङा फारियै बसन्त गगै बिथांनि बिसि हिरा माइ गगै आरो बिथांमोननिनो फिसाज्ला प्रशान्त गगै फोरमायथिनाय बायदिब्ला आधार कार्ड बानायनो थाखाय हिरामाइ गगैया नितुमनिखौ लेंहरदोंमोन नाथाय बेनि उनावनो न'फारसे गिदिंबोफिनाखैमोन नितुमनिया उनाव बिथांनि गोथै देहाखौ चोराइदेवनि लाखुवा राजाबारि साहा बागानाव मोननो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला हिरामाइ गगैया हिमाचलाव थानाय गावनि फिसाजोनि थाखाय नितुमनिनि फिसाखौ सिगांनिफ्रायनो बायनो थाखाय बिबाय थायोमोन बे खेबावबो बायनो बिनायाव होयैलाय बिमाखौनो बुथारनायनि सन्देह खालामदों गुबुन फारसेथिं नितुमनिनि 10 दाननि फिसाखौ लानानै प्रशान्त गगैया हिमाचल प्रदेशआव बिब'नो हैनो थाखाय रावना होबायमोन नाथाय जरहाट आरो सिमलगुरि पुलिसनि गोख्रों नाजानायाव ट्रेननिफ्राय प्रशान्त गगैखौ हमनो मोन्दों आरो 10 दाननि उन्दै गथ'खौबो रैखा खालामफिननो हादों अदालगुरि जिल्लायाव रोजा रोजा सुबुंफोरा बिटिआर सोरखारनि हेंथायै खुद्रिदों बिटिआर सोरखार गबेक स्लगानजों गोमसारहोदों अदालगुरि जिल्लानि धनस्री घाटआव गरखा छात्र सन्था अदालगुरि जिल्लानि दैदेननायाव हानि मोनथायनिफ्राय जानगाराव थानांनायखौ लानानै खुद्रिदों बिथांमोना फोरमायथिदों दि थांनाय 2021 मायथाइनि जुलाइ दानावनो आसाम सोरखारा मोनसे नटिफिकेशननि गेजेरजों गरखाफोरखौ प्रटेक्टेड क्लास महरै फोसावदोंमोन नाथाय बियो बिटिसिआव दिनैसिमबो मावफुंजायाखै जायनि थाखाय गरखाफोरा ओंखारबोनानै धरना हाबाफारि लादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा लोगोसे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा थाबैनो गरखाफोरनो प्रटेक्टेड क्लास महरै गनायथि होनायखौ इमप्लिमेन्ट खालामाब्ला बेनिख्रुइ गोख्रोंसिन सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा आरो बुंथिबावदों दि बिटिसिआव गरखा आरो गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा सिगांनिफ्रायनो थाबोदों नाथाय बिटिसि जानायनि उननिफ्रायनो दिनैसिमबो मोनसे हारिनि अनगायै गुबुन हारिनि सुबुंफोरा जि मोनथाय मोननो गोनांमोन बे मोनथायखौ मोनाखै आसामनि गुबुन गुबुन ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गरखा मरान मटाक आरो आहमफोरनो हानि मोनथाय होनाया जागासिनो दं नाथाय बिटिसिआवल' गरखाजों लोगोसे गुबुन गुबुन हारिफोरनि हानि खामानिया दिनैसिमबो जायाखै बेनिखायनो प्रमद बर'आ आसाम सोरखारनि नटिफिकेशनखौ पास खालामनानै बिटिसिआव गरखाफोरनो हानि मोनथाय होनांगौ होननानै बिटिसि सोरखारनिसिम दाबि खालामदों बिथांमोनहा मणिपुराव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 15 फरायसाफोरनि जिउ खहा जादों मणिपुरनि ननै जिल्लानि लंसाइ अलकाचार र'डआव फरायसाफोर गाखोनाय बासआ बेलथायदों जायजों दासिम 15 फरायसाफोरनि जिउ खहा जानायनि रिपर्टआव मोननाय जादों रिपर्टनि बायदिब्ला एनुवेल स्टाडि टुरनि थाखाय थाम्बालनु हायार सेकेन्डारि स्कुलनि फरायसाफोरा खौफाम फारसे थांदोंमोन गंनै बासजों फरायसाफोरखौ लांनाय जादोंमोन गंसे बासआ हिन्जावसाफोरनि थाखाय आरो गुबुन मोनसे बासआ हौवासाफोरनि थाखाय नाथाय हाजो ओनसोल जानायलाय लामा दिंग्रायनायाव हिन्जावसाफोर गाखोनाय बासखौ सामलायनो हायैयाव बासआ हाखराव बेलथायहैदों जायजों जायगायावनो 15 फरायसाफोरनि जिउ खहा जादोंमोन आरो 22 गोबां फरायसाफोरा जोखोम जादोंमोन जोखोम जानाय फरायसाफोरखौ गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय दासिम 15नि जिउ खहा जानायखौ मिथिनो मोननाय जादों जायनाखि माखासे फरायसाफोराबो गोब्राब जोखोम जादों बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों बिजनि बियाब सुबाइजार ब्लक सुबाइजार प्राइमारियाव 100नि गोबां इउपिपिएल दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव हाबफैनाया नंखाय आरो हाबफैनाय सुबुंफोरा बिपिएफनि सोद्रोमाखा होननानै बिजनि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि फनिन बर'आ बुंथिनायखौ लानानै फिन खौरांगिरि मेल खुंदों बिपिएफ दोलोनिफ्राय गोदानै बिपिएफ दोलोआव हाबफैनाय सिबिसुला बसुमतारिया फोरमायथिदों दि बिपिएफ दोलोआव 100नि गोबां सुबुंफोरा हाबफैदों होननाय रावा सैथो नाथाय फनिन बर'आ नंखाय फोसावदों जायखौ लानानै गोजोननाय मोनाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बिपिएफ दोलोआव जइन जानायफोरा बिपिएफ दोलोनिनोखा होननानै बुंनायनि सायावबो सिबिसुला बसुमतारिया फिननाय होदों दि बिथांखौ अदेबानि सिबिसुला बसुमतारिखौ फनिन बर'आ मोजाङैनो सिनायखायो मानोना बिथाङा अदेबानि सिबिसुला बसुमतारिया सिगांनिफ्रायनो एबसुआव थानानै खामानिखौ मावबोदोंमोन होननानै फोरमायथियो बिथाङा नाथाय दा एबसुखौ गाज्रि मोननानै बिपिएफ दोलोआव हाबाखै दिनै एबसुखौ राजखान्थि गेलेनो इउपिपिएल दोलोआनो फोरोंदों बेखौ बुजिनो मोननानै बिपिएफ दोलोआव थानायानो मोजां जागोन साननानै हारिनि खामानि मावनो थाखाय बिपिएफ दोलोआव हाबदों होननानै फोरमायथिदों सिबिसुला बसुमतारिया तामुलपुर जिल्लायाव सेक्सन 144 फोसावदों तामुलपुर जिल्लानि गुबुन गुबुन पिकनिक स्पट एबा लावखार ओंखाम जाग्रा थावनिनि थाखाय
तामुलपुर जिल्लानि डिसिआ सेक्सन 144 फोसावदों। सेक्सन 144 नि सिङाव तामुलपुर जिल्लानि लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव जौ फाननो मोननाय नङा, प्लास्टिक बाहायनो मोननाय नङा आरो गोबां साउन्ड होनानै मिउजिक दामनो मोननाय नङा। तामुलपुर जिल्लानि अनगायैबो चिरां जिल्ला बिजनीआवबो सेक्सन 144 फोसावदों। बिजनीनि साब डिभिजनेल मेजिस्ट्रेटआ अर्डार फोसावनाय बायदिब्ला बिजनी टाउन ओनसोलाव जायखिजाया प्रग्राम, पार्टी आरो धोरोमारि फसंथानफोराव गोबां साउन्ड होनानै मिउजिक एबा डिजेखौ दामनो मोननाय नङा। मोनानि 10 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम दामनो मोननाय नङा। सेक्सन 144 आयेननि सिङाव गोग्लैनाय बे बिथोनखौ सोरबा फालियाब्ला बेनि हेंथायै गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो अर्डार बिलाइनि गेजेरजों फोसावदों। खायफा सुबुंफोरा देहानि जेंना थायो आरो खायफाया फरायसाफोरनि आनजाद थायो। बेनि थाखायनो रायजो राजाफोरनि थाखाय बिजनी टाउनाव सेक्सन 144 नि सिङाव बे आयेनखौ फोसावनानै होदों। आसामनि तिनसुकिया जिल्लानि पेङेरि दिगबय र'डआव गुलि गावलायनाय जाथाय। आलफाजों आर्मी आरो पुलिसआ दिगबय र'डआव थानाय आपार दिहिं हाग्रा ओनसोलाव गुलि गावलायनाय जाथाय जादों, जायजों सासे सरासनस्रा सुबुं अमित मुखियाया गुलि नांजानानै जोखोम जानो गोनां जादों। गुलि गावलायनाय जाथायनिफ्राय मोनसे बेग, 3 डिटेनेटर आरो 2 ग्रेनेडबो मोननो हादों होननानै फोरमायथिदों। तिनसुकिया पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला आपार दिहिं हाग्रा ओनसोलाव 4 सुबुंफोरा आलफाफोरखौ मदद होनायखौ मिथिनो मोननायनि उनावनो आर्मी आरो पुलिस जथायै अपारेशन खालामदोंमोन, जेराव हाग्रा ओनसोलनिफ्राय आलफाखौ मदद होग्रा 4 सुबुंखौ हमनो मोनदों होननानै पुलिसआ फोरमायथिदों। लोगोसे हमजानाय 4आ आलफाखौ मदद होनायखौबो सिमान लादों आरो आलफानो जानाय आदारबो जाहोनायखौबो सिमान लादोंमोन। बे लेखायैनो आलफाया बबेयाव थायो बेखौ दिन्थिनो थाखाय 4नि मादाव सासेखौ अरनबारियाव लानानै थांनायाव पुलिस आरो आर्मीनि सायाव जेरै मेरै गुलि गावहरदों आरो बेयावनो पुलिसआबो गुलि गावहरफिननो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। नाथाय आलफाया साबैसेमोन बेखौ नुनो मोननाय जायाखै आरो बबेथिं खारलांदों बेखौबो नुनो मोननाय जायाखै। बिथांमोना खोमसिनि खाबु लानानै खारग'लांदों होननानै फोरमायथिदों तिनसुकिया पुलिसआ। कभिड-19आ दासिमबो जोबनानै थाङाखै। गुबुन गुबुन हादोराव कभिड-19नि गोसारफिननायखौ नोजोर होनानै इउनियन हेल्थ मिनिस्टार मानसुख मान्डाविया बिथाङा टप अफिसियेल आरो एक्सपार्टफोरखौ लानानै सावरायदों। मिरुनि सावस्रि बिफाननि मन्थ्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला कभिड-19आ दासिमबो जोबनानै थाङाखै। बेनिखायनो बयखौबो सांग्रां जानो खावलायदों आरो मिरु सोरखाराबो जिखिजाया थासारियाव कभिड-19जों जुजिनो थाखाय थाग थियारि होननानै फोरमायथिदों। खौराङाव मोननाय बायदिब्ला चाइनायाव कभिड-19नि थाखाय होनाय नेमखान्थिखौ गुरुं खालामनायनि उनावनो कभिड-19आ चाइनायाव जोबोद गोख्रैथिजों गोसारफिनदों। बेखौ नोजोर होनानैनो थाग थियारि जादों भारतआबो। सुबुं होंगो दोंगो जानाय जायगाफोराव जाहाथे मास्क गानो बेनि थाखाय मिरुनिफ्राय खावलायदों। लोगोसे बैसो जानाय सुबुं आरो देहायारि लोरबांफोरा मास्क गाननाया बांसिन गोनांथि दं होननानै मिरुनिफ्राय फोरमायथिदों। रां जाख्ल'नायनि दायाव धेमाजि जिल्लायाव 2 लाट मण्डलखौ सासपेन्ड खालामदों। धेमाजि जिल्लानि सिसि बरगाव रेभिनिउ सार्कलनि लाट मण्डल जितु सैकिया आरो मनवार हुसैनखौ सासपेन्ड खालामनाय जादों। मिशन बसुन्धरा 2.0 जों लोब्बा थानाय खामानिखौ मावनायनि मुङाव लाट मण्डल जितु सैकिया आरो मनवार हुसैना रां लादोंमोन। बे दायावनो 2खौबो सासपेन्ड खालामदों। धेमाजि जिल्लानि डिसिआ गांसे अर्डार बिलाइनि गेजेरजों बिथांमोनखौ सासपेन्ड खालामदों आरो बे केसाव नायबिजिरनो थाखाय धेमाजि जिल्लानि एडिशनेल डिपुटि कमिशनार एसिएस जादब पेगु बिथांनो बिबान होनाय जादों। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव सिगां साहाजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि जानाय जेरै चाउमिन बायदि बायदिखौ मोननो हानाय जायोमोन। नाथाय बाजै हटेलाव ओंखामनिबो राहा खालामनानै होसिगोन। ओंखामनि थाखाय बाजै हटेलाव 2 थालायाव बेखेवनानै होनाय जाबाय। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव नोंथांमोनहा दिनैनिफ्राय ओंखामबो मोननो हासिगोन। बाजै हटेलाव नोंथांमोनहा बर'नि जानाय लोंनाय आदारफोरखौ मोननो हागोन। लोगोसे सोरबाफोर मेल मिटिं नङाब्ला जोनोम साननि पार्टी आरो जायखिजाया हाबाफारि लानो गोसोबा बुकिं खालामनो हागोन। बुकिंनि थाखाय 9957514215 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो बुकिं खालामहरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।